खुलुमबाय लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आं बरायहरना लागोरनाय थाबाय आं दिनै भिडिअखौ मेहेन्दी आखिनानै लाबोनो सानदों जोंनि रुम खाथिनि माइना होननाय गथ'साया बिराद मोजाङै आखिनो रोङो दा बियो माबायदि आखिलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला बे बुम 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 नागिरदों जाहा जाया बुम जा आंनि जिउआ साखामाखायै नुजाफैना आंनि जिउआ साखामाखायै नुजाफैना बिलिरलाङो आखाइ बिलाइ आंनि बुजिस'आ हमदांमोना आं दिनै Nene mainnya logai dong, ang ni mehendi ko kau lesen mana? Sneha Gon. Dia video belakang tu barang, begini anu pun jam saya video ke video.